रागा जोंमाबायसो नायै दै इखो होखाया आं नोंनि सोलाबाबो आरो आंनाव सोङाबा होखानाङा मिथिबाय होगोन आं सोरखौ सोबख्लानो बोलो दंबा फै नां बुलायनि गुड मर्निं बयनिसिमबो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो आंथ' दहायनो सिखारनानै फ्रेश जाबाय बिनिफ्राय लोगोखौ ब्रेकफास्ट खालामहोनानै लायबाय आरोना आंना हासबेन्डआ सिखाराखैमोन नालाय नै दासोल' सिखारदों आरोना टाइमा दायो 10ता जाबाय नै 10:50 ओंखायनो आङो माने लोगोजों ज' जेबो जाबोआसै माने ब्रेकफास्ट खालामबोआसै आरोना आंनि हासबेन्डआ सिखारिखाय दा एखेलेगे थांनानै खालामहैसिगोन होननानै माने आरो लोगोसेनो दिनै जोंना बाबुबो दंफैयो नालाय गवायाव ओमफ्रायो बाबुआ फैगासिनो आरोना जों थानाय जायगायाव बे हटेलाव 11तायानो जालाय लांसिगोन एकदम फैबाय आरोना ओंखायनो सान्दुङाव लामना हैनो नङाबा राननाय नङा ट्रलिसे मानि जि सुनानै लामनाया बुजाया गलांबायमोन नोंना सिङाव गांनैसो नोंना इयाव दोननाङा इयाव लामनाङा गलाङा दे आं दा खालामफैगोन रनिखौ लामहैगोन टावेलफोरा रानाखैनो लामजागोन ना लामजाया लामजागोन दे रुमाजि नायथावजायै जाना दङ मानो होनबा दासो सिखारदोंना इयो माबानोसै र' साफा खालामनोसै Video laundry gini ragu dulu. Bayar aja biar fungfung ono nih. Video laundry ane. Beda ada guys ini. Tuh, sangat tuh. Sana nih gini di sana. Tension pada kaksi. Mani mah belum jadi. Tension jauh dong. Tuh. Kudu. Hei, dia kan. Nono kayak bilang. Gobo saya. Tuh. Iya, aku utilan dulu aku mah. Mana dah? Utilan dulu apa? Muka tu dia dulu. Utilan dengan mana? Nuka tu utilan dalam biar ini. Ini. Ang kaya ilok ko nang sila babo nang sila babo nang sila babo nang ilok ko kaya. Iya, gelam baru nih. Raga senang main sesat nih. Lana aku. Ini raga senang main sesat deh. Raga senang main sesat nih deh. Ike. Kaya nang sila babo. Ada ang sengapa ko kanang kami cibai. Kenal. Serka sebklane boleh dong bapak nang bulan itu tinggi jaya nau kehidupannya Panen nang adang darah kasih nyawa kepanenan lagi anak nang. Mau apa coba ban nang tuh Muzang aram taneo panenan kuna. muzang kalau Oh. nang tamane muzang kalau dia no biar no salah betul nggak ada tinggal boleh salah malah ke madis tak boleh dong bilang Masa kau ang video na bidong? Nama ba?
जानो टिकेटआ थांनो गोनांनिया आंनिया ओरैयावसो दं दखानावसो दं बबे दखानाव केन्सेल बानायदों ना थांनो गोनांनिया जोंनिया उम लायाखै नोङो लादो नोंसिनि लोगोआ सासे केन्सेल बानायनो गैयामोन अ इखो इखोलाय मा जादों इनि केन्सेल बानायनायालाय मा जादों आंबोथ' केन्सेल बानायदोंना फैनायनिखौ बिनिखौ होमबा आंनो टिकेटआलाय आंनियाव थादोंना इखोनोथ' इयो लायनो होदो बिजिमोन थारमाने थांनानै लायफिननांगौ अ नोंनाव टिकेटआ दंमोन ओमफ्राय केन्सेल बानायनो थांनायाव नों गारबोदो इनियाव टिकेटखौ इ गाव लाखिदो जोंखौनो रायलायदों मा जादों वाट्सएपआव हरनाया बार जादोंमोन ना नायनो होननानै हरफिननाय टिकेटखौ रागा जोंगाबाय जों हा इसेल' एथलाय इसे जोंगाबाय रागाबो इसे जोंनाय खम बारथालाय नामा बा इसे जोंगाबायनो मानोथो होनबालाय एबार मोजाङै लादो रागाबो जोंनाङा आंखौ एबार बांसिन बया बानायगोन आङो भिडिअ लायाबो जायिनिबो रागा जाहैबा बांसिन बया जाबा बांसिन रागा जोंनाय आंनि खाथियाव फैनाङा थ' जायैसै थ' जाया जानायखौनो रायखांबाय थानाङा इयाव बेलेग बाथ्रा गैला नामा खुगायाव फैनानै मोजां नाङासै थारमाने गवायाव ओंखायनो रागा मोजां जोंदों मोनदोंमोन फैनानै नोंनि थाखाय आं रागा जोंनांगौ जाबाय लोगोआथ' थिगानो होननाय बेसे आराम ब्लग लानो होयो नोंखौ नोंसो पारफेक्ट नोंलाय ब्लगारनि हुआ जालायनानै ब्लग लानो रोङा खालि ब्लगखौ मोजाङै लादे होनना खोन्थाबाथाय सोरबा कमेन्टआव माव सोगारदो भिडिअआ होनहरबानो मानसिया आङो बै आगोलाव मोनहैबाय आरोना ओमफ्राय बियो थांबाय थागोन जेनेबा नों भिडिअ दङ ओमफ्राय आंबो भिडिअ दङ शेयार बायदियाव ओमफ्राय आं मोनहैगबाय आंनि नाला बन्दं लानजाय बुंला ओमफ्राय नोङो थांबाय थागोन मा होनो इदिखौलाय दाउसा मावरिया दाउसा जुमब्रिया दाउसा जुमब्रि नोंनि माबानायखौ आं नोंनि अननायखौ नांला आंनो सिनायथारबाय आं नोंखौ सिनायनो बाखि गैला सिनायनो बाखि गैला फट' नायनि लाइटआव थिखांनायखौ इयावलाय फट' थालाबायनांगौ ओरैनो रागा जोंखादो इसेल' हामदोंमोन आरो रागा फोजोंफिननाङा आंखौ इलाय माइखौलाय माथो फट' बुरबक साला जाजानाय नंलाय जानाय जानाङा गेस जायो दाखालि जानांगौमोन नोङो इमान जानो गोसोबा जादोब्रा इखो नङा इखो नोंलाय इजा जाजाला होननायखौ बुजिया नामा लिगा मानसिया एन्थाबा जाजायोना जाजायो इयो मोनामाखै बारा थावनि नङा नालाय थायो डास्टबिनाव सोसिगोन आं इखौ जानाङा गेस जायो बया बुस्थुखौ थावनिया बया जादों बेखौ जों खनसेबो जायाखै जानायसै ज'नो मिजिङाबो मोनजायाखै आंबो बानायग्रा मानसियानो साखिनायनो मोनबावो खेबसेबो लांनानै जाहैनोसै थांसै आं बिदिनो ना जेबो देलायला माथा लामानि होनबा दोनैलायला लासेफां सेफायगोन नामा नोंलाय सेफायना गालांदों सेफायबा आंहा फरायनो फैसा गैया 띵동 뭐가 이상하죠 카드라 무슨 거야 안 파는 거 알아 하고 이상해 바라 수브레나 하나만 게제로 어? 게제로 오리나 리프링 거 이칭 오리가 이칭 악다해 이칭 악다요 비히 네 이칭 악다 실은 양크세 코롱한 라이 malah ki berat disturb itu nagli ya ting tong mana nih apa sih mau nangkep tuh ang maring dun bola siya yang maring
मा नांगौ मा नांगौ दानो बुं दायो गैया मा होनो इखो हासुं ना कालबार होनो हा हांसो गारमा पिलु पिलु सोलायनानै लुगै लुगै लायनानै जायोमोन जों आगोल उन्दैयाव बेखौ दाबो जायोब्रा आङो सानसे ओइ खनायाव हराव जाहैनाया ओंखामनि बाहेरा बेलेग बुस्थु जाथारासै नामा जोङो मिजिं हर सान ओंखामल' ओंखामखौल' गोसोआव फैखायो जानाय प्रब्लेम गैया आंनाबो ओंखाम मोनजाबानो जायो खम मोजां जानाया मा होनदों दा संख्रि नाङाखै मोनदों ना बेबो सेम जागोन एसे हा बेबो सेम जागोन दां बेयाव जों मैया जानाया नङा सानाव मैया जानाया नङा नंगौना बेनो ए आं आन्दायदों फै फैयाव आं संख्रि जानायखौ एख' मोनाखै संख्रि खम मोनदों नै इयो ओमफ्राय आंहा बिबु गोलाव गोलाव जालांजोब्बाय फुंनिफ्राय जेबो जायाखै मा जागोन दालाय ओंखाम आं जागोन मेन बायदियानो बिहरदो एक्सट्रा थालियाव कफि लामारो माइसा मोनखौ गवायाव फैनायालाय मोजां मोनबायना मोनाखै आं सोंदो नोंहा सानैखौबो होनदां ए सानैखौबो होनदों होनलायनांगौब्रा नोङो होनदोंआबा बोरै मिथिनो जोंलाय माइसा मोनखो मिजिङा बोरै मोनदोंबा मिथिया आं मोजां मोनदोंमोन बाट दहाय बिराद रागा जोंदोंमोन जों सिजोबखादोंमोन आंखौ ब्लग लानो मोजाङै ब्लग लाया फोरोंना होबाय थानांगौ बेनि थाखाय ओरै थानो नागिरनाया ओरै थानो नागिरनाया स्पन लेखा ना संबाखौ मोननै होलाबाय नामा चिकेन अर्डार होआखैना नों चिकेन जानो होनदोंना इलाय चिकेन फेस्टालिसो होबाय बिहरदोबा नोंसोरनाव फेस्टालिस जावा चिकेन थालि चिकेन थालिमोन नोंबो पेस्ट्रि बिखादोंमोन चिकेनानो बिदि बोले मानोथो इदि हो चिकेन थालि बोला चिकन थाली बोला था नहीं 3 चिकेन थालि बोला था ना जेबो नंला न'नि बानायनायखौनो जादो दिनैलाय बेदर दंखायो ना लकेल दावा एबार बयनोबो मोनसे मानो एसे द्राय जालाबायखै मिजिंनि मानि द्राय जालाबायखै थावानो बांद्राय होसोआसै आं मेथाइ गदोंमोन नङा थावानो गोलैजोब्बायबा गोलैजोब्बाय आं हरदे दे सोरनोबा लिंनो हरनि बानलुआ खिन्थु नोगोद जाखादों माने आया इयाव हारा गैखाया जिउ मानो होनबा आं हाराखौ गारजोबदों ना एलाय मिजिङा भिडिअ लानानै बे मोननो हाबाय आयै सरि एसे बेखायनो मिजिं जाबाय चिकेन आं न'आव बानायनानै लाबोनाय आसार खिन्थु भिडिअखौसो होनो मोनाखै आरोना न'आव बानायनाय ओमफ्राय भिडिअखौबो फुल लानो मोनासै नालाय ओंखायनो होथ'नाय जायाखै नमक का डब्बा देना हाँ द्राय जाबाय आसार मोनाखै नोङो आसार इलाय माला बावदो जानाला रुटि माखा जाजोब्बाय ना जानानै फैबाय ओरैबायदि ओंखाम उखैदोंमोन मोजां मोनबाय जाना फैनानै ओमफ्राय दा नै बाबु मोनाबो मोनफैबायनो ससे लायनो थांबाय आरोना हासबेन्डआ ओमफ्राय जोङो लोगोजों आंजों थांनोसै रुमाव ओमफ्राय आंहा एसे ओंखारहांबाय खिनो बिराद टेनसन जाबायमोन मानो सानथाम गाहाम खियाखै होननानै बार खोलो खोलोबो बारदों सान्दुंबो गोसा